Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। स' दिनैनिफ्राय नोंथांमोना आपडेट मोनफिनसिगोन जायखिजाया जबनि सायाव आरो लोगोसे ADRE नि सायाव दिनै डिसकास खालामगोन मानोना दिनैहाय 16 आगस्ट जाबाय नोंथांमोना बारा गोबाव गैला खालि 1 मान्थल'सै। से दाननि उनावनो नोंथांमोननि आनजादा जागायसिगोन बेनो जाबाय ADRE। स' बिनि माखासे डाटाखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन। दा जोङो फार्स्टआव ग्रेड 3 आव फैग्रोबाय अके। स' बेयाव फैनानै जों नायग्रोगोन ग्रेड 3 नि माखासे डाटाखौ नायग्रोगोन जाहाथे नोंथांमोना सिलेबास कनसेप्ट क्लियार जानाय लोगो लोगो एग्जाम पास खालामनो हागोन। जुदि सिलेबास फल' खालामाबा नोंथांमोना हानाय नङा। स' बेखायनो जोङो सिलेबासखौ जोङो नायग्रोनोसै बेनिफ्राय डिटेल्सआव फैनोसै। दा बेनो जाबाय ADRE आव बेसेबांनाखि स्टुडेन्टस दंमारो बेखौबो डाटाखौ नोंथां मोजां शेयार खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब एन्ड हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हायो। दा जोङो बेयाव नायनोसै डाउनलड खालामनानै अके। साइटआ सम सम बिजि जायो नोंथांमोना ट्राइ खालामबाय थानांगोन। दा फाइनालि आं बेयाव डाउनलड खालामबाय। देन डाउनलड खालामनाय लोगो लोगो सिलेबासखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय ग्रेड 3 आव। स' ग्रेड 3 आव डिग्री लेभेलाव जों नायग्रोबाय बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं एग्जाम आरो फार्स्टआवनो दङ नोंथांमोना बेबायदि सिलेबास साबजेक्ट मोनदों बेनिफ्राय माखासे कुइसन दङ जेरै ससियेल स्टाडिसाव 30 फैगोन बेनिफ्राय जिकेनिफ्राय 35 टा फैगोन बे एग्जामाव एन्ड लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटिनिफ्राय 20 फैगोन मेथ्सनिफ्राय 30 फैगोन इंलिसनिफ्राय अनलि 10 दङ नाथाय मोनसे बाथ्रा बेनो जाबाय इंलिस रिडिं कम्प्रिहेन्सननिफ्राय 25 फैगोन अके। आरो नोंथांमोना टटेल प्लास खालामबाय इंलिस सेक्सननिफ्राय 35 मोनगोन। जेनेरेल इंलिसनिफ्राय ग्रामार बायदिसिनाखौ लानानै हमना ला 10 थाबाय देन कम्प्रिहेन्सननिफ्रायसो 25 नाम्बार दङ आरो मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन। डेट मिन्स नोंथांमोना 25 नाम्बार मोनदों कुइसनखौहाय एन्ड बेनिफ्राय टटेल मार्क्सआ इंलिस लेभेलाव कम्प्रिहेन्सनाव 50 नाम्बार दङ। बेयाव हाबानो नोंथांमोननि मार्क्सआ गोबांथार माने बारायगोन अके। स' नोंथांमोना मोनदों बे लेभेलाव डिग्री लेभेल डिप्ल'मा गोनां आरो गैयै बे सेम एग्जाम जायो। स' दानिया डिग्री लेभेलाव साबैसे स्टुडेन्टसा एग्जाम लिरगोन आरो साबैसे पस्टार दङ जों बे डाटाखौ नायग्रोनोसै मानोना अब्लासो जों काट अफ एनालाइज खालामनो हागोन जे काट अफआ बेसेबां थांनो हागौ एबा थांदोंमोन थांनाय बाराव। दा जोङो सिगांनि अफिसियेल नटिसखौ नायनोसै। स' बे जाबाय अफिसियेल नटिस दा बे पस्टआ डिग्री लेभेल डिप्ल'मा गोनां आरो गैयै टटेल पस्टआ 4000 दङ आरो बेयाव एग्जाम लिरगोना नोंथांमोना 5 लाखनि बारा मोनगोन अके। 5,29,900 नि बारा दङ जों बे डाटाखौ नायगोन अब्ला बेनिफ्राय एनालाइज खालामदो काट अफआ नोंथांमोना 100 प्लास थांनाय चान्सआ दङ। थांनाय बाराव 136 थांदोंमोन बे पस्टआव ST लेभेलाव नाथाय देग्लाय नेगेटिभ दं नालाय अके। देन HS लेभेलनि पस्टआ 3127 दङ अके। बे जाबाय HS लेभेलनि आरो बेयाव साबेसे आनजाद होगोन बेखौबो जोङो नायनोसै। दा HS लेभेलनि एग्जामा 15 सेप्टेम्बराव जागोन पस्टआ 3008 बारा दङ नाथाय स्टुडेन्टसा 11 लाखनि बारा दङ अके। 11 लाखनि बारा बेयाव एग्जामाव बिथांमोना जिरायगोन अके। अब्ला नायदो बिनि काट अफआ बेसेबां गोजौ थांथावगौ नोंथांमोना एनालाइज खालामनो हागोन अके। स' दानिया HS लेभेलनि सिलेबासखौ जों नायबावनोसै अके। HS लेभेलनि सिलेबासखौ नायोब्ला नोंथांमोना टटेल एग्जामा जागोन मार्क्सआ 150नि। दा नोंथांमोना बेयाव नायदो देन बेनिफ्राय साबजेक्ट वाइज नायोबा ससियेल स्टाडिसाव 30 बेनिफ्राय जिकेआव 30 बेनिफ्राय लजिकेल रिजनिंआव 20 इंलिसाव 35 दङ बेनिफ्राय मेथ्सआव 35 दङ। स' बेयाव सिलेबासआ एसे चेन्ज दङ अके। इंलिसाव 35 बेनिफ्राय मेथ्सआव 35 दङ गासै 150 कुइसन बेनिफ्राय 3 आवार्स नोंथांमोना बेयाव टाइम मोनदों। बे जाबाय HS लेभेलनि जेरावनोखि 11 लाखनि बारा केन्डिडेट्सआ बेयाव जिरायगोन। स' बेखौ नायदो नोंथांमोना देन बेनिफ्राय ड्राइभाराव दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो अके। जायफ्रानोखि ड्राइभाराव होगोन एग्जामा 150 दङ बेयावबो सेम टाइम दङ अके। दानिया जों मोनसे ग्रेड 4 आव दा ग्रेड 4 आव साबजेक्ट वाइज होनाय दङ बेयाव मार्क्सखौ होआखै बिनि सायाव जेरै इंलिस दङ अके बेनिफ्राय ससियेल स्टाडिस दङ मेथ्स दङ जिके दङ मेन्टेल एबिलिटि आरो लोगोसे लजिकेल रिजनिं दङ। दा बे जाबाय ग्रेड 4 आव 135 नाम्बार जागोन मोनसे हाबानो 1 मोनगोन नोंथांमोना अके। 2 घन्टा 30 मिनिट टाइम मोनदों बेयाव एसे खम दङ आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ 1/4 दङ अके। स' बेखायनो नोंथांमोना हाइखौ लिरनाङा हाइखौ गालांबा जेबो प्रब्लेम नोंथांमोना जानाय नङा। मोनसे माइनास जाबानो 0.25 दानगोन आरो मोनब्रै दं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन। स' दानिया ग्रेड 4 आव बेसेबां भेकेन्सि दङ होनोबा जायफ्रा क्लास 8ल' पास नोंथांमोना 1950 पस्टआ बेयाव मोनदों आरो जायफ्रा 10 पास नोंथांमोना 1990 मोनदों आरो जायफ्रा IHA दंबावो 1060 पस्टआ मोनदों आरो बेयाव क्लास 8 पास लेभेलनिफ्राय HS लेभेलसिम बे पस्टआव इलिजिबल जादों। स' बेयाव बेसेबां स्टुडेन्टसा एग्जाम लिरगोन जों बे डाटाखौ दानिया नायबावनोसै अके।
दा बे जाबाय अफिसियेलि डाटा दा एग्जामा 27 अक्ट'बराव जागोन फुं बेलासि जागोन एग्जामा फार्स्टआव 10 फार्स्ट लेभेलनि बेनिफ्राय बेलासियाव क्लास 8 फार्स्ट लेभेलनि दा बेयाव नोंथांमोननि केन्डिडेट्सखौ नायोब्ला गासै स्टुडेन्ट्सआ क्लास 10 लेभेलाव लिरगोन बेनो जाबाय 8 लाख दङ अके एन्ड बेनिफ्राय क्लास 8 लेभेलाव लिरगोन बेनो जाबाय 5 लाख 12 दङ स' बेखौनो नोंथांमोना डाटाखौ मोनबाय स्क्रिनशट खालामना ला जाहाथे एग्जामाव नोंथांमोना मोजाङै फकास खालामो दा मेनलि सिलेबास नोंथांमोना फल' खालामनांगोन कनसेप्ट क्लियार जानांगोन अब्लासो देग्लायनि एग्जामाव क्वालिफाइड जानायनि चान्सआ दङ दा बेनोमोन अफिसियेलि डाटा एन्ड नेक्स्टआव लोगो मोनगोन नेक्स्ट आपडेट फेयार्स दङ